खुलुमबाय नोंथांमोनखौ बेलासिनि गोसो गोथारै बरायबाय। दिनै 28 आगस्ट 2020 शुक्रबार फैदो दिननि बेलासिनि माखासे फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। नोंथांमोना गोबानो सोंगासिनो दंमोन दहाय फुङाव होनाय भिडिअखौ मानो डिलिट खालामखो आदा होननानै। दहाय फुङाव होनाय भिडिअआव मोनसे पिक्सार गाज्रि होफ्लांजादोंमोन आङो। बै पिक्सारा दैबानानि पिक्सारमोन। बै पिक्साराव मोनसे गाज्रि बुस्थु नुजादोंमोन। बेनि थाखायनो बे भिडिअखौ आङो डिलिट खालामनांगौ जाबाय। आरो जुदि बे आं भिडिअखौ डिलिट खालामामोनब्ला आं इउट्युबजों लोगो स्ट्राइक एक्सन लाजागौमोन बा आङो भिडिअखौनो खालामनो हानाय नंलामोन। दा बेनिखायनो आङो सानै हयै बे भिडिअखौ डिलिट खालामनानै होनाय जाबाय। नोंथांमोना गाज्रि मोननाङा। बे भिडिअआव मोनसे बया फट' दंमोन, मोनसे गाज्रि फट' दंमोन। बै फट'नि थाखाय आङो डिलिट खालामनांगौ जाबाय। आरो बै फट'खौ आङो नायसनाखैमोन। दानि बावै नोंथांमोना कमेन्ट खालामखांनायनि उनावसो बै फट'नि पिक्सारखौ आङो नायफ्लांदों। दा जियानो जादोला दानिया फैदो गिबि खौराङाव। गिबि खौराङा जाबाय कंग्रेस हानजाया सेन्ट्रेल गभर्नमेन्टनो नेट एग्जाम आरो जि एग्जामखौ फावसायनांगौ होननानै धरना खालामदों बा दाबि खालामदों। नाथाय मा जायो नायनोसै। सेन्ट्रेल गभर्नमेन्टआथ' बेखौ मानिनाय नङा बायदि मोनदों आङो। लोगोसे बड'लेण्ड इउनिभारसिटियाव गुबुन फरायसालिमानि बिएड आनजादनि 4थि खेबनि सेमेस्टार आनजादखौ खुंफुंनो थाखाय बड'लेण्ड इउनिभारसिटिया खावलायदों। माने बड'लेण्ड इउनिभारसिटिया अर्डार होबाय बे एग्जामा जाफुंनांगौ होननानै। गुबुन फारसेथिं N95 मार्क्सखौ नायबिजिरग्राफोरा स्टाडि खालामनानै जाय बिथांमोना N95 मार्क्सखौ गानो बिथांमोना खेबथामनि बारा दा गान होननानै बुंदों। खेबथामनि बारा गानोब्लाथाय बे कर'ना भाइरासआ सन्देरनो गोरलै मोनो होननानै फोरमायदों। दा बेखायनो नोंथांमोना जुदि N95 मार्क्सखौ गानोब्ला खनथामनि बारा दा गान। आरो बे खौरांखौ UCLA नि माखासे साइन्टिस्टफ्रा फोरमायदों। UCLA माने इउनिभारसिटि अफ केलिफर्निया लस एन्जेलिस। नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय, एग्जामफोराव फैनोबो हागौ। दानिया फैलायदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय इउनाइटेड नेशननि सेक्रेटारि जेनेरेला जोंनि बे भारत हादरखौ ग्ल'बाल लिडारशिपआव बाहागो लानो थाखाय लेंहरनाय जादों। आरो बे ग्ल'बाल लिडारशिपआव जुदि जोंनि बे भारत हादरा जयेन जायो अब्ला जोंनि बे हादोरा सुपार पावार मोनगोन। आरो बे सुपार पावारनि गेजेरजों जोंनि बे हादोरा माखासे फिसा हादोरफोरखौ अर्डार होनानै सोलिनो हागोन। जेरै दा US हादोरा जोंखौ इन्डियाखौ अर्डार होनानै सोलिगासिनो दङ। जेरै गेदेर हादोरफ्रा जोंनि बे इन्डियाखौ सालायगासिनो दङ, थिग बेबायदिनो इन्डिया हादोराबो गुबुन हादोरखौ सालायनो हागोन। लोगोसे चाइना हादोरा लादाख बर्डारनि पेंगं लेक खाथियाव 5G इन्टारनेटनि कन्ट्राक्सनखौ जागायबाय। लाइन अफ एक्सेल कन्ट्रलनि खाथियावनो बा खाथिथारावनो 5G इन्टारनेटनि खामानिखौ मावगासिनो दङ। आरो बे कन्ट्राक्सनजों लादाख बर्डारनि खाथियाव थानाय माखासे सुबुंफोरा खहा जानो हागौ। दा बेनिखायनो जोंनि बे हादोरा बे 5G कन्ट्राक्सन खालामनायखौ नोजोर होगासिनो दङ। गुबुन खौराङा जाबाय कार्बि आंलंनि मानजा होननाय जायगानिफ्राय 5 कोटि रांनि ड्राग्स हमनानै मोनदों। आरो बे जाथायनि सासे दायनिगिरिखौ पुलिसा एरेस्ट खालामनाय जाबाय। 5 कोटि रांनि खेबसेनो 5 कोटि रांनि। आरो बे ड्राग्सखौ बिथाङा गुवाहाटि, नागालेण्ड, डिमापुर बेफोराव लांनो थाखाय आखायाव लादोंमोन। दा बेखौ एरेस्ट खालामनाय जाबाय। आरो बे ड्राग्सखौ पुलिसफोरा जोबथेसालियाव हरनाय जाबाय। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय हेलेना दैमारिया हस्पिटालनिफ्राय रुमाव थांबायब्लाबो दासिमबो बिथाङा एसे लोमजागासिनो दं होननानै मिथिनाय जादों। लोगोसे जोंनि बे हादोराव दिनै सानसेयावनो 77,000 सुबुंफोरनाव कर'ना पजिटिभ मोननाय जादों। गुबुन खौराङा जाबाय डिफेन्स मिनिस्टार बिथां राजनाथ सिंहआ 10 सेप्तेम्बराव गंबा राइफेल फाइटारखौ आम्बाला एयारबेसआव गथायनाय जासिगोन। आरो बे सेरेमनियाव फ्रान्स हादोरनि डिफेन्स मिनिस्टारखौबो लेंहरनाय जादों। बिथाङा बेहाय फैनानै बे सेरेमनियाव रंजा बाजा बाहागो लागोन। दानिया फैलायदो जोबथारनाय खौराङाव। जोबथारनाय खौराङानो जाहैबाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय बर' सावथुन मुलुगनि एक्टर बिथां कृष्ण बसुमतारिनियाव कर'ना पजिटिभ मोननाय जादों। बिथाङा सासे फोरोंगिरि आरो फोरोंगिरि जानायलाय बिथांखौ क्लास खालामनो थाखाय टेस्ट खालामनायावनो बिथांखौ कर'ना पजिटिभ मोननाय जाबाय। नाथाय बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला बिथांनाव जेबो लोमजानाय आरो गुजुनाय जेबो कर'ना भाइरासनि लैखोन गैयामोन। अब्लाबो बिथांखौ कर'ना पजिटिभ मोननाय जादों। दा बे बिथांखौ कर'ना सेन्टाराव लांनाय जाबाय आरो बिथांखौ कर'नानि ट्रिटमेन्ट होगासिनो दङ। आसा खालामो बिथां कृष्ण बसुमतारि आदाया थाबैनो बे बेमारनिफ्राय रैखा मोननो हाथों। लोगोफोर, दिनैनि बेलासिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ लाइक खालाम। लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। बाय बाय।